बिथांखौ मान बावनानै बिथांखौ अराय गोसोखांनांगौनि थाखाय जोङो रामफलबिल आन्चलिक कमिटि एबसु आरो रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशना थांनाय 2006 मायथाइनिफ्राय जागायनानै बिथांनि मुङाव फुटबलनि बादायलायनाय हाबाफारिखौ जों खुंबोगासिनो दं आरो बियो देग्लाय 17थि खेबाव आगान होफैबाय। बे 17थि खेबाव जोङो गासै मोन 9 फुटबल हान्जाखौ लानानै जों बादायलायहोनो नागिरदों। बेनि गेजेराव दिनै ओपनिं गेम, बे ओपनिं गेमाव बाहागो लागोन हान्जाफ्रानो जाबाय भुटान एफसि भुटान, बिथांमोननि हेंथायै गेलेगोन खोरोमदाव क्लाब कालाइगाव। बे मोननैनि गेजेरावनो दिनै गेलेनाय बादायलायनाया जागायगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौ फोरमायनो मोननानै गोजोनगोन बे गासै गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लागोन हान्जाफोरानो जाबाय भुटान एफसि भुटान, खोरोमदाव क्लाब कालाइगाव, सालबागान स्पर्ट्स क्लाब गसाइगाव, ग्लबेल एकाडेमी गसाइगाव, बारहुंखा स्पर्ट्स क्लाब क'क्राझार, फेरेंगा स्पर्ट्स क्लाब बिजिनी, सानसोरां स्पर्ट्स क्लाब सेरफांगुरि आरो बिलोगो स्पर्ट्स क्लाब वेस्ट बेंगल। बे गासै हान्जाफ्रा जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो फैगौ 21 अक्ट'बर खालि जोंनि जोबथा एबा फाइनाल बादायलायनाया जाफुंहैगोन। दा बेवहाय आसा खालामदों नोंथांमोन बयनिबो मददनि गेजेरजों जोंनि बे देग्लायनि 17थि खेब रुंसारि कनकेश्वर नार्जारि गोसोखां फुटबल बादायलायनाय बेखौ जों जोबोद गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों जाफुंसार होनो हागोन बेखौ आसा खालामनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा दङ दिनैनि मासिगिरि सायख'नाय, बे जोबनानै थांबाय। बिनि उनाव आं गुबुन मोनसे हाबाफारियाव थांनो नागिरदों। बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जेन' बयबो बेवहाय बाहागो लानो हानाय जोंनि आलासि, मानगोनां आलासि, लोगोसे गेलेनायखौ थुलुंगाखांहोनो थाखाय फैनाय रायजो राजा, जोंनि हाबाफारिखौ मदद होफैनाय फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोर, हारिमु आयदानि मोसाखावरि बिथांमोन गासैखौबो बे हाबाफारियाव मावफुंनायाव मदद होनो थाखाय खावलायदों। गेदेमा मुंख्लं रुंसारि कनकेश्वर नार्जारि बिथांनि गोथार जिउमा बेनि थाखाय आरो लोगोसे बर' माहारिनि थाखाय जायफ्रा गोबां खामानि मावनानै बायदि रोखोम खामानि मावनानै गाव गावनि जिउखौ खोमानानै लालांनांबाय, बै बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे इसोरनि खाथियाव अराय सम आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बिनि थाखाय इसोरनि खाथियाव 1 मिनिट आरज गाबनाय हाबाफारि जों लादों। बेखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं गासैखौबो बेवहाय खावलायनाय जाबाय। अन्नानै बयबो गसंनानै जोंनि गेदेमा कनकेश्वर नार्जारिनि गोथार जिउमानि थाखाय लोगोसे गासै बर' माहारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि मुङाव